आङो दिनै जि प्रग्राम लादों बे प्रग्रामा माबेबा मोनसे उद्देश्यनि थाखाय नङा। बोसोराव खनसे जोङो ख्रिस्टमासखौ पालन खालामनो मोनो। जिशु ख्रिस्ट जोनोम जानाय सम। बे समाव गोबां बयबो न'खरै न'खर दिनै ना बेदर सिथाव फिथा बिदि जानानै रंजायो। नाथाय गोबां मानसिफ्रा बिदिनो दङ जे सोरनिबा न'खराव गावनि गथ'फोरनि थाखाय रानबाय आरो गावनि थाखाय गैया। बेफोरबायदि माखासे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आयंमोन, आदैमोन, बाजैमोन, आदामोन बिसोरखौ आङो लेंहरनानै जा हायो माबा मोनसे बुस्थु फिसाब्लाबो दिनै बिसोरबो जाहाथे बे बुस्थुखौ गाननानै गावनि जिशु ख्रिस्ट'नि जि जोनोम सान बे जोनोम सानाव बयबो जाहाथे लैहोर लैहोर थांनानै इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनो खाबु बयबो रंजानो हायो। बेनि थाखाय आं बे फिसा नैबे प्रग्रामखौ खालामनाय जादों। आरो आङो बेखौनो खावलायनो सानदों जोंनि रायजो राजा गासैनि सिगाङावबो हायोब्ला नोंसोरबो सोरबायाबो बा आदामोन आदैमोनाबो जाहाथे गावनि सोरबा उसुं खाथिनि मानसिफोर जुदि बेफोरबायदि अबस्थायाव गोग्लैनाय दङब्ला निस्सय नों हेफाजाब होनो हागोन। आरो हेफाजाब होनायनि बिनिमय नोंहा मा मोनगोन बेखौहाय उनावहाय जों बयबो बुजिखायो आरो जों बयबो मिथियो जे दान होनाय बुस्थुआ मा। दा बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों जाहाथे बयबो सोरनिबा माबा मोनसे उसुबिदा जानायाव जाहाथे बयबो हेफाजाब होलायनानै नैबे जि बोसोराव खनसे जि ख्रिस्टमास जिशु ख्रिस्ट'नि जोनोम सान, जेरै जोङो गावनि गथ'नि थाखाय बा सोरनिबा गथ'नि थाखाय बा जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय दिनै बार्थडे फालियो बा जोनोम सानखौ फालियो, थिग बिदिनो जोंनि सासे बासायगिरिया दिनै नैबे 24 थारिख मोनाबिलियाव सारि जागोन। बे 24 थारिख मोनाबिलियाव सारि जानाय समाव जों बयबो जाहाथे रंजा खुसियै बे बर'दिन बोथोरखौ जों फालिनानै जोङो बिदाय होनो हायो। साबेसे आइजोफोरनो अनुदानखौ होदों? ओरैनोथ' बे जोंनि नैबे गामिनिल' नङा, जास्ट माने बिसिबां माने जोंनि नैबे आंनि एरिया गोलैयो माने माबा आरो माने जोंनि मण्डलि एरिया गोलैयो। बे एरियाया मथामथि फ्राय 220-30 जननि बारा। आं बुस्थु लाबोनायाथ' फ्राय 230था दंमोन। 230थायावहाय सानैसोनि थोआखिसै, बेखौहाय आङो लाबोनानै होफैनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिसोरबो एकदमबारे उसुबिदाथारखा। दा बेखौ लानानैनो आं माने गाबोन बा दाहाय बेलासिफ्रावहाय माबानानै आं बेखौ हैफिनबावनो आखायाव लादों। नोंथांखौ जों सम सम बेबायदि गोरिब दुखुथिया सुबुंफोरखौ अननायखौ नुयो। आसलथे नोंथांनि गोसोआव माबायदि बेबायदि अननाय फैयो होनना नोंथां? एक्सुवेलि बेनो, आं बुंनो थाङोब्ला गोबां टाइम नांगौ बे बाथ्राखौ खोन्थाजोबनो थाखाय। खिन्थु सर्टलि आं बे बाथ्राखौ आं बुंनि। आं सिगांनिफ्रायनो आंनि माखासे मिडियानि गेजेरजों बिथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौ खोन्थाबाय थाखायोमोन। बै समाव जेब्लानाखि आङो 15-16 बोसोर बैसोनि मानसिमोन, बे समावहाय आं गोबां खस्थ'यै देरबोनाय मानसिमोन। दिनै आंनि माखासे मिडियानि गेजेरजों बिथांमोना नुखाबाय दिनै आंनि अबस्थाया माबायदियाव दङ। दिनै बेफोरबायदि अबस्थाया फैनाया जादों जाबाय गासैबो इसोरनि अननाय। दिनै इसोरनि अननायनि दारै बा भगबाननि अननायनि दारै दिनै आं बेयावहाय दङ। आरो बिनिफ्राय बांसिन आङो गोजौसिनाव थांगोन होननानै आसा खालामदों। मानो होननानै बुङोब्ला सोरबाया सोरनिबा दारै इसोरा बा आनान गसाया बा अबंलावरिया फैनानै माब्लाबाबो नैबेखौ ला, नैबेखौ आं नोंनो होबाय होननानै माब्लाबाबो बुङा। नाथाय जों इसोरखौ नुनो मोना। नाथाय मानसिनि थुरुबै गोबां मानसिनि गोसोजों इसोरा खामानि मावो। थिग बिदिनो आंबो सानो जे इसोरा आंनो माबा मोनसे थुलुंगानाय होदों बा आंखौ नों उमुक नों बेखौ मावनांगौ होननानै जेरै आं दिनै गोसो जादों मावनो थाखाय, थिग बिदिनो आंनि माखासे थांखियानो जादों जाहैबाय अराय सम आं रायजो राजाखौ बोजबनानै लायो आरो आं बोजबबायबो थागोन। जेब्लासिम आं गोथाङै थागोन अब्लासिम आङो रायजो राजानि खामानि मावलांगोन। आरो बे खामानि मावनाया जेबो उद्देश्यनि नङा। जास्ट आंना बेनोल', आं गोदो समाव आं गैयि न'खरनिमोन। दिनै बै समाव जुदि आंबो बिसोरबायदि जुदि थानांगौ जायोमोनब्ला आंबो सोरनिबा खाथियाव मोखां फानहैनांगौ गोनां जागौमोन। गथिखे बे उद्देश्यखौनो लानानै आंबो जुदि बै समाव बिदिमोनब्ला दिनै आं बायदि गोबां रायजो राजाफोर दङ, बेफोरखौ आं माबोरै माबा मोनसे फिसाब्लाबो दान होनानै बिसोरबो आं बायदि जेरै रंजानो हायो, बेखौ आं उद्देश्य लाना खामानिखौ मावो आरो।